माबायानो गैया गथ'फोरखौ ओरैबायसा अननाय मोनो ओरैबायसा गाबनो ओंखारो दुखु नाङो आरो जोङो जेनेबा बेबायसाहै जेनेबा जों माबायसाहै फोरोंगोन जोंहा जनाय सियारबो गैया गथ'फोरहाबो ना बेन्च दोङो लिरनो एसां माने गाहायाव जनानै लिरबाला जोबोर उसुबिदा जायो बर' मिडियामनि फरायसालियाव आं खाथिबाय थादों खिन्थु दिनैसिम जोंनि मिडियामा सरकारिकरन जायासै सरकारि जायोब्ला आंनियाथ' दा गैलाखौनो होनजायो आरो হয় नंगौ दिनै आसाम नाङैनो दिनै गोजौसिन फरायसालिनि जि फिथाइ फोसावनाय बे फिथाइ फोसावनाया दिनै सारा आसाम नाङै गोसारदों आरो बेयाव जों लोगोसे गोबां फरायसाफोरा दिनै बे बोसोरसेनि जिथु फिथाइ बेखौ दिनै मोननो हादों दा बाथ्राया जाहैबाय खोब दुखुनि बाथ्रा 1987 मायथाइयावनो गायसनजानाय गंसे बर' बिजोंनि फरायसालि आरो बे बर' बिजोंनि फरायसालिया दिनैसिमहालागै सोरलां बोरलां जानानै दंबाय थायो दा नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों नैबे फरायसालिया जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सीमा जिंनि सान्तिपुर खेरखेरिया होननाय गामिनि गंसे एलपि फरायसालि आरो बे फरायसालिया 1987 मायथाइयावनो गायसनजादों नाथाय दिनैसिमहालागै सरकारि जायाखै बेयाव थानाय माखासे फोरोंगिरिफोर दिनै बिथांमोना रिटायारमेन्ट लानायनि समानो जाबाय अब्लाबो बिथांमोननि फरायसालिया दिनैसिम सरकारि बा बिदि सरकारजों गनायजानायखौ जों नुनो मोननाय जायाखै नोंथांमोना नुगासिनो दङ नैबाव माखासे उन्दै फरायसाफोरा दिनै हायाव जिरायनानै दिनै सोलोंथाइखौ गुन गोनां सोलोंथाइखौ लानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे बेयाव थानाय फोरोंगिरि बिथाङाबो दिनैसिमहालागै जेबो सरकारनिफ्राय बेबायदि अनुदानबो मोननाय जायाखै बेखौ जों नुबाय थादों आरो बिथांनि खुगानिफ्रायनो जोङो नैबे समाव माखासे बाथ्राखौ जों मिथिना लाबावनि जिहेतु बिथाङा बेयाव गोबाव समनिफ्रायनो बेयाव खाथिनानै दंबाय थायो आरो बे समाव सार बिथांखौ खुलुमग्रोनाय थाबाय दा दिनै 1987 निफ्राय दिनैसिम बे फरायसालियावहा थारमाने बर' मिडियामनि फरायसालियाव आं खाथिबाय थादों खिन्थु दिनैसिम जोंनि मिडियामा सरकारिकरन जायासै सार नोंथांनि सिनायथिया आंनि मुङा जाबाय हरेन बर' गामिया ओरैनो आंहा सान्तिपुर आरो पस्ट अफिस जुदियापुर बेसेबां बोसोरसो जाखो नों बे स्कुलाव खाथिनाया आं 35 जाबाय दासिमहालागै सरकारजों माबायदि सोलिगासिनो सावरायनाया नोंथांमोननिया सरकारजों सावरायनायाथ' जों सरकारजों डकुमेन्टसफोरखौ होगासिनो दोङो आरो बिथिं साहित्य सभा नायो बिथांमोना रिपर्टफोरखौ लाङो खिन्थु दिनैसिम खामानिया जायाखै आरो बे पार्टि बिथिंनिफ्राय बिथांमोनाबो फैयो खिन्थु बिथांमोनाबो जोंनो जेबो माबा होथ'वाखै दा दसे दा नै गथ' गथायफोरा जनाय बेन्च गैया डेस्क गैया जेबो गैया खोब उसुबिदा आरो नोंथांनिया बेसेबां बोसोर दंबावो आरो जुदि सरकारि जायोब्ला आरो बे स्कुलाव आंनियाथ' दा गैलाखौनो होनजायो आरो जों नुनो मोन्दों नैबाव खोब परिबेसा मोजां नङा दिनै बायला जिला बिनि जिथु इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिं बेबो मोजां नङा नोंथांनिया नों अखा बांखा फैयोब्ला नों माबायदि फोरोङो गथ'फोरखौ बेबायदिनो थारमाने उपाय गैया अखा बांखा फैबाबो जेने थेनेहै गथ'फोरखौ बे बायला जिल्लायावनो जेने थेने फोरोंबाय थादो आरो मा खावलायगोन सरकारखौ जाहाथे सरकारखौ बेखौनो खावलायो जे गथ'फोरनि मोजांनि थाखाय जोंनो जिबिला सुबिदा नांगौ बेफोर सुबिदाखौ होनांगौ दा जनो थाखाय डेस्क गैया बेन्च गैया न'खरा जिला जिथा बिनि थाखाय बेफोरखौ सुबिदा खालामना होब्ला मोजां जागौमोन आरो मिड डे मिल जिथु साखाथियावनो मोनसे गंसे सरकारि फरायसालि दङ बे बिथांमोनाथ' ओंखाम जायो नाथाय नोंथांनिया मोनजाया जोंनि गथ'फोरनोबो होयो थारमाने जानाय लोंनाय बा ड्रेस पाति किताब पत्र गासैखौबो बिथांमोननिफ्रायनो मोनबाय थायो आरो मोनबाय थादो अननानै होयो बिथांमोना खिन्थु निजाबाबो बेबायदि निजाबो बेहाय गैया दा बेसेबांसो सात्रफोर दङ नोंथांनि दाथ' सात्रफोरा खमायलांबाय थादो दा 20 जन दङ आरो 20 जन
बिनि थाखाय जों आसा खालामगासिनो दङ जाहाथे जेने थेने जोंनि फरायसाखौ लानानै खामानिखौ जाफुंहोनो होबोला मोजां जायो गथ' गथायफोरनिफ्रायबो मोजां जायो बा जोंनि फारसेबो मोजां जायो आरो बेखौ हास्थायो आं बे ओनसोलाव बेनि अनगायै गुबुन फरायसालि दंबावो नामा बेबायदि बर' बिजोंनि बे जोंनि खाथियावथ' गैया बे गंसेयानो दा दिनैसिमहालागै बे फरायसालिनिफ्राय फरायना थांनाय फरायसाफोरा दिनै गिदिर मानसि जाहैनो हादों गिदिर मानसि जाबाय खायफाया BA पास खालामनानैनो साकरिबो खालामगासिनो दङ बे फरायसालिनिफ्राय आंनो फोरोंदोंमोन आं फोरोंनाय बिथाङानो जाहैबाय नैबे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हरेन बर' आरो बिथाङा बुंदों जिहेतु गावहा सरकारि जानानै थाङोब्लाबो नैबे फरायसालिया गावहा बैसोआनो गैला होननानै बुंदों आरो बिथांनि फरायसालिनिफ्राय फरायनानैनो दिनै गोबां फरायसाफोरा दिनै डक्टर इन्जिनियार MA BA खालामहैनो हाबाय होननानै बिथाङा गावनि रावजों बुंथिदों आरो आं नैबे समाव बिथांजोंनो जिहेतु हेफाजाब होगिरि सासे मेडाम दङ जों बे बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्राखौ स्कुलनि सोमोन्दै बा फरायसालिनि सोमोन्दै आरो नैबे गथ'फोरनि सोमोन्दै जों एसे मिथिनानै नाजानि आंनि मुङा मिसेस इज्रा बाग्लारि बे गामिनिनो औ आं बे गामिनिनो बेसेबां गोबाव जाखो बे फरायसालिया बियो 1987 निफ्राय जागायजेननायमोन आङो बेयाव जइन जादों बे सारनि एसे उनाव आङो जइन जादोंमोन दा मेन खामानिया आंनि फिसायनिसो खिन्थु दा फिसाया जेनेबा न'खरनि उसुबिदानि थाखायनो बियो बाहेरायाव खामानि मावनो गोनां जादों आरो बिनि खामानिखौ आङो सुफुंगासिनो दायो दा जेनेबा आङो गथ'फोरखौ अननानैसो जेनेबा गावनि गामिनि होननानै गावनि गामिनि गथ'फोरा जाहाथे आलाय सिलाय दा जाथों बेनिखाय फिसायनि खामानिखौ आङो गावनो सुफुंदों दायो बेनिखायनो आङो सरकारखौबो अनुरद खालामो दे नोंथांमोनाबो माहाय एसे साननानै नायनांगौ दा जेनेबा गोबांफोर MLA फोरबो हायो पार्टिनि मानसिफोर हायो फैयो सोङो बिदिनो थाङोल' जोंनि थाखाय जेबो माबायानो गैया गथ'फोरखौ ओरैबायसा अननाय मोनो ओरैबायसा गाबनो ओंखारो दुखु नाङो आरो जोङो जेनेबा बेबायसाहै जेनेबा जों माबायसाहै फोरोंगोन जोंहा जनाय सियारबो गैया गथ'फोरहाबो ना बेन्स दोङो लिरनो एसां माने गाहायाव जनानै लिरबाला जोबोर उसुबिदा जायो गथ'फोरखौ फोरोंनोनो जोंहा जोबोद उसुबिदा थेवबो जोङो फोरोंगासिनो आरो गोबां स्टुडेन्टफोरा माने बेयावनो सोलोंनानै बारग'लांदों आरो मोजां जालांदों गोबाङानो हाई सेकेन्डारि मेट्रिक पास जालांदों BA MA फरायबाय बेबायसा गोबां दोङो जेनेबा जोंनि थाखाय एसे सानबाला मोजां जागौ आरो बेजों लोगोसे जिहेतु फरायसाफोरनि जानाय लोंनाय बेनि बेबस्था माबायदि जायो फरायसाफोरनि जानाय लोंनायाथ' जेनेबा दायो जोंजों लोगोसे साखाथियाव जि LP स्कुल माबा दङ ना एसामिस मिडियाम बिसोरनो जोंखौ हेफाजाब खालामो गावसोरनि जानो नांगौखौनो एसे जोंनोबो राननानै होफायो दा बेयावसो जेनेबा बिसोर जोंनि उन्दै उन्दै बर' गथ'फोरा मोनजाफायो गार्जेनफोराबो बुङो जोबोद जेनेबा दुखुनांथाव मा जाबावगोन जोंनि सारमोनहा बायद'मोनहा आरो जोंनि गथ'फोरहा उन भबिसतआ मा जागोन बेबायसा जेनेबा बहुद साननो गोनां आरो जोंनि बे एरिया खिनियाव गंसेबो बर' मिडियाम LP स्कुल गैखाला बेनिखायनो जेनेबा जोंनि बे बर' सान्तिपुर गुदि फरायसालि बर' मिडियाम स्कुला नांथारगौ आरो गोमानो नाङा बेखौ हास्थायो आरो हासा नंगौ बिथाङाबो नैबे फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरिखौ मदद होफैनाय नैबे गामिनिनो बिथाङाबो गोबाव समनिफ्रायनो नैबे फरायसालियाव नांनानै दंबाय थायो आरो बेजों लोगोसे बिथाङा खावलायदों जिहेतु फैबाय थानाय समाव जितु नैबे इयुन लाइमोनफोरनि जितु भबिसत बेखौ नायनानै दा बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव नैबे फरायसालिखौ सरकारि जाजानायखौ बिथांमोना मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे जोंबो खावलायदों जिहेतु दायो BTCनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा दिनै सोलोंथाइ बिथिङाव बांसिनै खामानि मावनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव नैबे बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरजों लोगोसे नैबेबायदि फरायसालिफोरखौबो जाहाथे नैबे इयुन उन्दै उन्दै फरायसाफोरनि थासारिखौ नायनानै बा बिसोरनि इयुनखौ नायनानै जाहाथे फैबाय थानाय समाव मोजाङै
बे फरायसालिखौ आखायाव लागोन होननानै जोंबो आसा खालामदों। दा नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ। दा दिनै नैबे समाव गोबां खस्थ' दुखु जारलानि गेजेरजों दिनै बे फरायसालियाव थानाय फोरोंगिरि बिथांमोना दिनै फोरोंगासिनो दङ। आरो आं नैबे समाव आंबो खावलायदों जाहाथे सरकारा फैबाय थानाय समाव जाहाथे गोख्रैनो बिथांमोननि जिथु फरायसालि बे फरायसालिखौ आखायाव लागोन होननानै। दा नैबे समाव आं बड'सानि जानानै खावलायनाय थाबाय। आं उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारिखौ